एक्चुअली दिनैनि ब्लगा डेन्जार जागोन डेन्जार माने नामा टाइटेला जाहैगोन डेन्जार ओमफ्राय डेन्जारब्लाबो ओरैबायदि डेन्जार माने नैबेफोरबायदि जायगाया नुथाया दैज्लां समाव ओरैबायदि दै जायो नोंथांमोना नायनो हागोन बे जायगाया दै जाजोबो ओरैबायदि दै ओमफ्राय आरो दैबाना सफैबा नैबे प्रटेक्शना जेबो हिलायनो हाया बे फैगोन बोसोरहालागै बियो थांजोबगोन आरोखि दा दंबाय आङो हाग्रामा ब्रिड्जनिफ्रायनो नोंथांमोननो ब्रिड्जनि जाखिनि नुथाय जाखिनि सावगारि बेखौ नोंथांमोननो दान्दिसे खोन्थानो दे थ' बिदिबा चल्लो बे जाहैबाय थांनाय बोसोराव होनाय प्रटेक्शन ओमफ्राय बेफोरावबो मोजां पिकनिक जानो हायोमोन गोदोहाय ओमफ्राय नैबे मोनसे बे ना सारबाय थानायखौ नुदोंना बे ना सारबाय थानाया बावहायसोमोन आरोखि मेन दै थांग्राया दाबो दङ बेजोंनो ओमफ्राय नैबे मोनसेया माने थांनाय दैज्लाङाव खुरजोबनाय जादों आरोखि ओमफ्राय नैबेहाय बेखौ जुदि होआमोनबा बेबो थानाय नंलामोन आरोखि ओंखायनो दा नैबेजों माखासे सेंग्राफोर दङ खाथियाव थांनो खोन्थानोबो एसे उसुबिदा आरो बे जाबाय बे दालां आरोखि ना बियो आरो गोदानैनो फिन आरोबाव खनसेबाव मोनसे दालां होबावगोन होननानै बुंदों खिन्थु जायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा लामानि खेथ्रआवथ' आरो माथो होननानै बुंनाय लामाया ओरैबायदि गाज्रिखा बेनो जाहैबाय आइ नदि भुटाननिफ्राय फैनाय जेब्ला दैज्लां सफैयो ओरैबायदि गुरलाब गुथाब जाबोयो आरोखि ना ओमफ्रायथ' देग्लाय नै दा मेसें नालाय माथो फुजा माबा माबिबो होयो ओमफ्राय जोथोन लायोब्लालाय खिन्थु मोजांमोन जोथोन गैया साइडआ ओमफ्राय ओरैहाय नों माखासे नुथायफ्राव नायनो हागोन माने मा होननानै बुंगोनथाय जौ बथलनो ओमफ्राय माखासे प्लास्टिकफोर गारनाय ओरैबायदि दङ बेफोरखौ जुदि एसे जायगाफोरखौ जुदि फोसाबोब्लाना जोंनि BTC आवबो एसे जायगाया बेरायथावथाव माने दङ आरोखि नैबेफोरबायदि फिल्ड जों टाउनाव मोननो थाङा जेब्ला स्कुला बन्द जायो बा सानडे जायो सेटारडे सानडे बेवहाय टाइम पास खालामफैनो हायो आरोखि खारन बेलासिनि मोजां बार मोनजागोन ओमफ्राय दाथ' सुमलि बिबार बारजेनबाय फिथाइ थाइजेनदों बारदों माने फिथाइ थाइजेनदों आरोखि ओंखायनो बे जायगाया जुदि मोजाङै थायोब्ला एसे मोजांनो जागोन बेरायफैनोबो हागोन बा डास्टबिननि थाखाय मोनसे जानो हागौ नैबे डास्टबिननि थाखाय खालामना दोनदों डास्टबिनानो जागोन बे खारन बावहाय प्लास्टिकफोरखौ गारनांगौ नै बेफोरबायदि आरोखि मा दङथाय सिङाव मा लावथाव दंलायो सावनांगौ बिदिखौ दै थायो ओमफ्राय मा जिनिसथाय बुजिनानो मोनासै आङो थ' बिदिब्ला दिनैनि बे कफि ब्लगखौ फिसाब्लाबो नोंथांमोननो लाबोनाय जाबाय ओरैनो बेरायनो फैदों मा खालामगोन मा मागोन बरिंबो मोनदों हारसिंखाय गोदाव सोराव मोननायखाय मा खालामगोन मा मागोन ओमफ्राय माखासेथ' लोगोफोरा दंबावो दाजुलाय दाजु खस्थ'स' दफायलाय भिडिअ बिथांमोनखौ भिडिअ खोन्थानांगौना नाङाथाय बिसोरखौ खोन्थानांगौना नाङा जायखिजाया खोन्थाथ'ला आङो बिथांमोनखौ ओमफ्राय खाथियावबो थांजानायनि अबस्था गैया थ' लोगोफोर आंनि बे अफि ब्लग चेनेलखौ बावहायनो फोजोबनाय जाबाय बाय बाय